एकदमबारे आं जेसेबां संना होयो हेलो गुड मर्निं बयखौबो ओमफ्राय नै आं दा बारियाव दंफैयो जोंहा सबाय बिमा खानो नागिरदों हनै बिमाया माने सबाय बिमाखौ न'आव जाया आरोना फानहैगोनसो फाननो माने मानसिफोर बिदोंनो बायनो ओंखायनो फानहरनो नागिरदों खागासिनो दं हनै सबाय बिमाया फैद' बेबायदि सिरियो जा सबाय बिमा खर'लाया दासो गोरलै नै जोंना बेनो रानला जोब्बाय आंना नै अफिस लांग्रा बेगा माबायदि जाबाय जबाय नै बिसिबां सुथेनो रेलगेटआव सुथेयो ओमफ्रायो हारसिङैनो जफिनो गासिबो बेबायदिनो जोबमोन बेगानो गासिबो बेबायदिनो बेरस'जोबनाय थफ्ला गिलिर लायै एखमबा गारि मोनाबा खारनाय जायोना बिदिजों गाज्रि जाजोबनाय बेगानो ओमफ्राय बैखौ मोजां मोनो नालाय बैखौनो सुथे लाबाय थायो आरोना नै सबाय बिमाया जोंना बाहाग खालामबाय 25 थाखा फवानो जा बुरजा गाखोयो दालाय मानो जादों दालाय मानो हिट नुदों देव जराया गलाबजों सुबायना आङो पिंक कालारजों ओंखायनो बिदिनो नुबाय जेबो अरजाया बे लाखायोसो ओमफ्रायो लोगोफोर खिन्थाहरलाय आङो बे लावखौ माजों जानो सबाय बिमाया नैबे बै आनैमोनहा बिदोंनो आधा केजि बिस्रानो हैसै ओमफ्राय लावखौ दहाय हारसाफारायाव आइया बायनानै लाबोदोंमोन माजों जानो दे आं अमा गोरानजों जानो ना दाउजों जानो ना माजों जानो एसे फोरमायहरबानो जाबाय आंनो नों हास्लाबनाय नंला ना आयै खुसियाखौ संनो दे होमबालाय फैसा मैथाजों नाफामजों जानो लुगैदों आं जानो ओमफ्राय मैथा लायनो थांनि बैसिनाव बायनानै 10 थाखानियानो थोयो जोंहाबो सानैल'ना बांद्रायबाबो माबायो थोआ माने बांद्रायोना ओंखायनो दरजा फांगोननि र' एसे माने जेसेबां मोनो एसेबां लानोसैब्रा ओमफ्रायो आं जि गोबावजोंसो दिनै बिसिनाव फैबाय लाजिलायसो लांबाय आं गामिबाबो निजिरा मैथा दंमोनलाय नोंसिनाव 10 थाखानि मैथा नांगौमोन आंनो नाफामजों जानो फै सानजों खानो फै ओइ न' थाइजायैसो फै मैथायानो गैला नै बारि हालेवदोंमोन ना होमबाबो एसेल' लांसां नाफामजोंसो जाखागोन मैथा फिथाइ बिबारजों नाफामजों हिट जानोसैलाय नार्जारिया दिनै हास्लाबा जाबाय आङो जिनो खामानिया मानसि आइसे नाखि हा मानसि आइसे र बस मागुर बान्धिबा गेसे আহিব এলাই हिट बेखौ बिराद जायो बिबारखौ जासिदोंमोन आङो रानिनो बिमा मोनैनि दावराव जालायलायबाय मादैमोना आइमोना माने मादैमोनानोबो नांगौमोननो ओमफ्राय आङो बिनानावनो जासिखादोंमोन नोंस्रा सबाय बिमा बाया नामा होननानै ओमफ्राय गथ'आ नाङा होनबायना ओमफ्राय नै बिमाया दा नांगौमोन जाबाय मादैया गोसोआनो गोजोनजोब्बाय आङो बे माबाखौ बिबारखौ मोनजासैखाय आरोना
बिराद गोथाव मोनो आङो बे बिबारखौ जोंहा आइया मोसौ खानायाव लाबोफादों मोनबोबाय थाखायो ओमफ्रायो एकदमबारे आं जेसेबां संना होयो एसेबांनो जाजोबो बे बुस्थुखौ जा गोथाव मोदोमबाय मैथाखौ हरसै ओमफ्राय एबार आङो नाफाम मोनगौमानि दुगैग्रोसै दुगैनानै जानोसै थांसै टाइमा जाबाय आंना देलायखांबाय रेडि जाबाय आंना देलायनाया ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आं बाथोना मोनबाय नै आंना ओंख्रिया मैयानिसो बानलुबो लाखाबाय अरस'नो जालांसै ओमफ्राय जानोसै आं ओंखामखौ रेडि उफ उफ गुदुं गुदुं उफ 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 मैथा बाथोना हिटलै
मैथा माबा नाफाम बाथोन एसे लाबोलाय आंनो नाफाम बाथोन 맛이 그렇다 옹크리 ăn bạc lắm giờ bà phi đấy ai vậy 나പ്പം 꽉 받은 뭐 나 담은 여자가 낭 आरो आं जास्लाबनो मोनै रेल गाड मोनफैबाय